नों सौआ बिजोंलाय मारै मोनबाय बायनांगौ जाखो जाबायमोन औ सौदो जाम्बा बेखौ मोनखाबाय सौदोलै फाग्ला बेनाव माल दं खिन्थु खारदों बे सौदोलै हगार साइड हगार थौ थाव फुरखा ओरै लेफ्ट खारिगावनो बेंस'दो बेंस'दो ओरैजों राइटजों बेंस'दो एबार डाइरेक्ट बेयाव थौलै जाम्बा हगारसै होनबाय मानो स्पिड खमायखो ओमफ्राय थौ होलै ट्राफिकआवनो फैगोन लास्टआव फैदोंमोन नै बिदियावनो जायो बेलाय बिदियावनो जायो जाम्बा आं खारबाय नोंखौ उन सालाय लाइटआव जोब बिदियावनो थाबथायो बेखायनो स्ल' खालामनाङा समान सौबानो हाबायमोन बेहायबो हेल' लोगोफोर बरायनाय थाबाय बयनिसिमबो आंनिया मोनाब्लासो भिडिअ बानायग्रा सर' जादों बेवहाय ओमफ्राय केमेरायाथ' बहुद दामिखा आंना मबाइला थेवबो बानायलायबाय आरोना भिडिअ ओमफ्राय दायो आङो फुटबल गेलेग्रा फिल्डआव दङ जों गामिनिहा ओमफ्राय 15 आगस्टआव जोंना बेबायदिनो गैयाब्लाबो 80,000सोनि बेदर जागोन आरोखि ओरैनो जास्ट बादायलायनानै आरोखि ना गामियावनो ओमफ्राय ओरैनो पार्टि मोनब्रैसो खालामसिगोन आरो जेनेबा दल मोनब्रैसो राननानै जोङो बेबायदिनो 15 आगस्टनि मुङावहाय फुटबल बादायलायगोन आरोखि ओमफ्राय बेयावहाय बेबायदिनो जानाय लोंनायाथ' बहुद जाखासिगोन जोंना बिदिनो जाखायो ओमफ्राय बेजों लोगोसे दायो आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोगोन बेनो जादों जाहैबाय ड्राग्स जाग्राफोरनि सायावहाय गोबांथार गोख्रों नायबिजिरगासिनो दङ फुरा अपारेशन खालामगासिनो दं आरोना ओमफ्राय आङो कल खालामहरदोंमोन बिथांमोना बेस्थ' हमबावलायबाय जानांगौ आन्दासावहाय ओरैबायदि दावराव जालायगासिनो दंमोन आरो एसे मथा-मथि एसे बेस्थ' र' ब्रादार नुदों आंखौहाय माखासे ओरैहाय राइडार क्लाबनि मानसिफोरजोंहाय बाइक राइडार क्लाबनि मानसिफोरजोंहाय कल खालामना रायज्लायहरदोंमोन आं ओमफ्राय गाबोनफोरनो ओंखारनो हासिगौलाय भिडिअआ मथा-मथि हमनो मोनबाय जानांगौ आरोखि साइसआवहाय बिसोरो ओमफ्राय दा बिसोरो ओरैबायदि होसोखादों दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायगोन ओमफ्राय बेजों लोगोसे गामिनि जेसेबांनाखि गामिनि रायजो राजाफ्राबो बेफोरबायदि गाज्रि जानाय सोबनायनि सायावहाय माने बयबो हेफाजाब होनांगौ आरो ओमफ्राय खोमसि जाखाबाय नै थेवबो बानायलायबाय आं दा बिथांमोना नैबे जोंनिनो गामि माइनावफोर गामि याव मोनसे दखानाव बे ड्राग्सखौ फानो होननानै बिथांमोना खौरां मोननायलाय होसोबोदों दा होसोबोयै बे नैबे जायगायाव मोनफैनानै बिथांमोना दखानखौ चेकिं खालामदों आरो दा मिथिनाय बायदिबा बे जाय बिथाङा फानो बिथाङा खारबाय जाहैबाय बिथांमोना होसोबोदोंमोन दा बेखौ आङो नुस्लाबफैयाखिसै दा बेवहाय गोबां रायजो राजाफोर थुबुर जादों दा बिथांमोननि खामानि मावनाया खोब बाख्नायथाव निसा बुस्थुखौ फोजोबस्रांग्रा बा हमनो फैग्रा बा हमनानै समाजखौ मोजाङाव लाबोग्रा मानगोनां नोंथांमोन दा दिनै नैबे बेलायाव आङो गामिनि जानानै आंनो बुंनो सानदोंदि नोंथांमोनादि बेबादि एथ' आगोलनि समनिफ्रायनो बेफोरबादि निसाजुक्त जिनिसखौ हमनानै मोजाङै नोंथांमोना सिग्रोमलाय मालाय मोजां जुदि नोंथांमोना सोलिबोदों बा समाज फोसाबदों दा बिनि सायाव जोंबो गामियारिनि जाम्बा जाम्बिब्लाबो जोंबो नोंथांमोनजों जथेस्थ' जोङो सापर्ट दङ बेबादि जिनिसखौ फोजोबस्रांनांगौ मानोना बेफोर जिनिसा एन्टि ससियेल बयबो उन्दै उनला गामियारिफ्राबो बेफोरबादि निसाजुक्त जिनिसखौ जानानै माने एसे बैसोआवनो बिसिनि बैसोआ जोबोद नस्थ' जालांबाय दा बेफोरखौ जों नै दा मेगनजों नुबाय नोंथांमोननि गारियावनो सासे बेफोरबादि निसा जानानै हुस गैयै सासे नोंथांमोना लाबोफानाय जादों दा बेफोरनि थाखाय जोङो बेफोरनि कन्डिसनखौ नुनाय जोंबो जोबोद दुखु मोनदों जोंनि गोसो गोरबोआवबो जों गावग्लिदों बेफोरबादि जुदि जायोब्ला जोङो बर' हारिया बा गुबुन हारिफोरबाबो उन्दै बैसोआनो सेस नस्थ' जाजोबगोन लाइमोन गथ'फोर लाइमोन सेंग्राफोर बिसोर साफा उननि जोलैयाबो गासिबो नस्थ' जालांगोन।